दिनै थाबावनो हागौमोन नोंसोरो। आंखौला दे मादै मालाबा थालायसिगोन। टिल्लुआ अबावबा तुनत्रा आरो नानिखौ मोजाङै नायनाय नङा, आदार होनाय नङा। आजिखालि सिगांनि बायदि नंला, बादुला जाथारबाय। बा दिनै सानसेखिनिखौबो आदार होनो हाला होमबा बियो? हाया, आजिखालि मालाय मबाइलाल' बेस्थ'। मालाय आजिखालि सिख्लाफोरजोंबो रायज्लायो खोना, सिख्लानि माथो रोखोम खोनायो आं मालाबा। नंमारगौ, सेंग्रा जाबाय नालाय बेनिखायनो सिख्लाफोरजों रायज्लायग्रा जाबाय बियो। अबाव फात्ता मोनबावनो। आब' सनाथि आब' आरो नोङो जोंहानाव मागोआव थांथार दे। मादैयाथ' थाङायानो जेमान लिंबाबो। मादै नङाबा नोङो थाङा माने खेबसे गामियाव? नाङा दे, थांनोलाय गोसो जायो, थेवब्लाबो आरो दा थाख्लाया दंफैयोबा न'आव। बिजोंलाय मालाय थांलाय फैलाय खालामबाय थायो। खामानि मावला होननानै फैफिनो आरो थांफिनो आरो फैफिनो, जात माबा मानसियानो। माथा गरमा साला खारजाबायना हिनजावजों। रांखावरि मादैया थाख्ला रानिखौ दाख्लै नागिरना फैदोंमोन बासा, आं नोंसोरनो खिन्थानो बावदोंमोन। आयु जोंहानावबो फैदोंमोन बासा बियो। ओमफ्राय बियो सोर हौवाजों खारसनहैनायमोनबा? गैया खिन्थाया, अबाव खिन्थानो थंगालियालाय। माबा आलासिनि न'आवसो थांना थाहैदोंमोन होन्दोंमोन। आलासिना लोगो बिदि बुंदोंमोन, माबा बावलायलांबायलै। माबायदि हिनजावमार बे रांखावरिया। ओमफ्राय बांबुलियाबो थैबायनो। आयु हाबाब, गथ'आलाय बोरै थैनो मोनखो? लोमजाना थैबाय बायबाय खोमा। आसुरित, गथ'निया जेबो दाय गैयामोन देनाय। बोरैबा मोनबाय थेवब्लाबो खोनानानै। गथ'खौ लांनानै गावसोरानो फुथारहैबाय खोनार'। औलै, गथ'खौ लांनानै बे लोमजानायावबो मोजाङै नायाखै खोना, डक्टरनावबो लाङाखै खोना, बेनिखायनो थैगारबाय। हाबायसि मानसि थामारलै एसेबां अन्थाइ बिखानि। ओमफ्राय बिफायालाय मिथिदोंना मिथियाखै थाख्लाया? जोंहानाव फैथाराखै माथो, बे साननैसोआ खिन्थायाखै, जोंफोर खिन्थाथ'वाखै, फैबासो खिन्थागोन सानदों। बे रांखावरिया जोंनि संसारावथ' अर लागायबायानो, आरो सोरनि संसाराव अर लागायनो थांबावदो बियो? थाफिया मोनथियालै मादै, सोरजोंबा थांदों, सोर थंगालाजों। ओमफ्राय बेयासो जोंहानाव थानो नागिरलायदोंमोन। माने बि फैनाय टाइमाव थाख्ला दादाया गैयामोन ना, थाख्ला दादाय फैयागोलागि नेबाय थागौमोन आरो जोंहानाव थानानै। लाखियाखैलै जोंफोरो। हामदों साला लाखियैयानो। लाखिथारनाङा बे पापिखौ। आफाखौ नाङा होननानै गारना थांनायालाय आरो मानो फैफिनखो बेलाय थंगालिया? मोनथियाथ' हौवाया बुदोंमोन खोना, हौवा गदाया। माबायसि माथा गरम हिनजाव बिफोरो, थै। मालाबा नोंसानो फैबावनो हागौ, लाखिथारनाङा बेथोनोबो। लाखिया मादै, थाख्ला दादैजों बियो थालांनोसो नागिरदोंमोन ना। थाख्ला दादैया थाबाथाय बिखौ खिजानिबा बुसिगौमोनसो खोना थिगसे। गथ' बांबुलिया थैनायजों बिखौ दोखो बुखागौमोन। ओरैनोबाबो थाख्ला दादैया रांखावरि मादैखौ बेसेबां नागिरगासिनोसो दंमोन। होमबा दाखालि लिंनांगौमोन बे फैनायाव थाख्लाखौ। नाम्बारबो गैयाना थाख्ला दादैनि, सोलायबाय बिबो। दे होमबा जोंफोर थांसै, गारि ड्राइभारा जोंफोरखौ नेगासिनो, रागा जोंगोन अबावबा। दे थांनोसैबालाय माथो खालामबावनो, आरो थालाबालाय। थाला दे मादै, मालाबा फैगोन। ओमफ्राय सनाथि आगैखौ गाबोन लांमारगोनबा? गाबोननो लांनोसै बिबारि। सनाथि आगैखौ माथो होलायलायला दे, दहाय होखादों। उन्दुलांबाय खोना, दा आरो सिरि मोनबाथाय उदैया सालायगोन। दे जेबो नङा दे, होआबाबो दहाय होखादोंबालाय। दहाय होखादों दे मादै। दे होमबा मादै, आब' थाथ'। आब' मागोआव फिथा सावनो थांथारनांगोन। दे थांगोन दे, सनाथि आगैजों आंजों थांगोन। दे होमबा। आयु रांखावरिनि गथ'आ थैबायसो होनबा? गथ'खौ लांनानै बुथारहैबायसो होनबा बिसोरो? बेनोथ' एसेबां बैथालि मारे बे रांखावरिया, सैथारासो आं बेखौ। बैथालि महा बैथालि, एक नाम्बारि बैथालि बियो। हौवाजों खेबनैसो बुजाबाय खोना, बेखौनो आरो गारना फैबावदों नुवाखै मानो? बेयासो बिबारि लानाव थानो ओंखारलायबावो। लासिंसिं लाजियाबो खोना, हामदों साला लाखिजायासै। नोंसा नोम्फायासो मा खालामोबा, ना लाखिगोनसोबा? मोनथिया दे आरो। बिलाय मा माथा गरम मानसि, लाखिनोबो हानाय। बे रांखावरिनि थाखायथ' जोंफोरखौ होखारहरदों। मालायबा सोरजा प्रेम खालामो बियो रांखावरिखौ। नोंसा नोम्फायाबो बुन्दासोलै। नङा मायबा दे। गामियाव थांनि र', हानि बागै रायज्लायनो। मैयाबो लोगो मोनासै आं मानसिखौ। दे थाङायै, मोजाङै रायज्लायफैखा। गब्लि आब', नोंसानि सनसफि दादाखौ पुलिसा हमना लांबायनो। मा? सनसफि दादाखौ पुलिसा हमना लांबाय? गब्लि आब', नोंसानि सनसफि आदाया मालाय सोरनोबा बोरमा खावदोंमोननो, ओमफ्राय मालिकआ पुलिसनो हमना होबायनो। मा? सनसफि दादाया बोरमा खावदों? सनसफि दादाया माबा गोरोन्थि जादों खोना, सनसफि दादाया जोंहा सिखाव नङालै। नंगौनो गब्लि आब', खावनायखौनो नुथारदोंनो। आयंआ? आइया लोमजादोंसो उन्दुना दङो। आं
आदाखौ ओंखाम संनो थाखायसो नेबाय दङमोन आदाया दहायल'सो न'आव दङमोन सकआव ओंखारलांदोंमोन सकनिफ्राय फैनानै ओंखाम संगोन होननानै बुंदोंमोन पुलिसासो लांबाय होमबा आदाखौ गब्लि आब' बारा गाबनाङा नोंसा आइनो खिन्थाबानो जाबाय आं थांसै दा मा जागोन बे सनसु बिदादायाबो मानो बोरमा खावनांगौ आयै आयै दिनै आफा फैगोन र' आं आफाजों मोजाङै रायज्लायगोन आंखौ हाबा हरनो मोना बिसोरो आं दिनै आफाया फैयागोलागै लामायावनो नेबाय थागोन र' हर आइ गायदे मोनफैबाय आं आफा नोङो ओरैनोबा फैया दा आंखौ हाबा हरनोखाय फैदों न' आंखौ हाबा हरनो नागिरनायखाय नोंसोर आंखौ बांद्राय जानाय रखम मोनबाय ना मायो 20 बोसोर जायियावनो हाबा हरनो नागिरदों नङालै आइ बिदि नङा नोङो सिख्ला बैसोआवनो हाबा जायाबा होमबा बुरिना जागोन होमबा नोंखौलाय माथो बुरिबाथाय रावबो फसायनायानो नङा बेनिखायनो बैसो थानायावनो हाबा जानांगौ आइ आङो एसेबांथ' बैसो जाबायना नोङो बैसो जायाखै आइ थेवब्लाबोथ' नोङो दा सिख्ला जाबायना आं बेफोरखौ जेबो मिन्थिया आफा आंलाय माथो 20 बोसोरानो जायाखै आं बुंदोंना 40 बोसोर जायागोलागै हाबा जाया होननानै नोंसोर माने बुजि मोना थरमा 40 बोसोरालागै थाबा माथो नोंखौ रावबो सेंग्रायानो लांनाय नङा रावबो फसायनाय नङा नोंखौहाय मा नोंसोरो मोनियाव मोननाय रखम खालामदोंलै आङो न'आवनो थानो हायाखै बिसोरासो बांद्राय जानाय रखम मोनबाय खोना खालि हाबा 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 आइ नों मानो बुजिया नोंनि मोजांनि थाखायसो जोंफोर हाबा हरनो नागिरदों मिथिगौना आइ सेंग्रायाबो साख्रिवालानो नोंहासो मोजां जागोन आरामसे जयै जयै उन्दुयै जाबाय थानो हागोन गोसो गैया आं जयै जयै उन्दुयै जाबाय थानो मिथिबाय जायखिजाया केन्सेल खालाम आफा हाबाखौ केन्सेल खालाम होनना बुंदों आं हाया आइ हाया बाथ्रा होनना दोनखाबाय बुजिया एसे नोंसोरसो आंखौ मानो बुजिया गायदे दुमफाया साला सिख्लायानो गायाखै लामायावनो सुरु जाबाय नामा औ जेरावबाबो सुरु जागोन आं न'आवनो जा लामायावनो जा बा गामियावनो जा मानो होनबा नोंसोर आंखौ मानो बुजिया आं हाबा जाया आं दानो हाबा जानो गोसो गैया आरो 40 बोसोर जायाबाबो खमसे खम 30 बोसोरथ' जानो होना 20 बोसोरानो जायाखै गथ' नों दासो बेफोरबायदि बुंदोंना जोंफोरखौ देनां गावहासो आरामसे जयै जयै उन्दुयै मोनजागोन जोंफोर मोनजागोनखाय गावनि मोजांनि थाखायनो जोंफोर हाबा हरनो नागिरदों बेखौ हले बुजिया खालि हाबा जाया सोरबा बालन्दाया लांगोन दे नोंखौ 30-40 बोसोर जाबा साननैसोनि उनाव नोंखौ नायनो फैनो नागिरदों मिथिबाय जेबो फालथुनि खालामनो मोननाय नङा मिथिबाय गथ' फानगोन आं बिसोरखौ रायहरगोन आं नोंसोर आंखौसो मोनदों होननानै आं हाबा जाया नोंसालाजों होननानै रायखागोन आं डाइरेक्ट मा होनदों नोङो खेबसे बुंबावनाय आं बिसोरखौ रायहरगोन हाबा जाया होननानै मिथिबाय नंगौ दे जागोन दे नों जुदि बेफोरबायदि खालामनो सानदोंबा आं दिनैनिफ्राय बे न'आव थाला जागोन दे नोङो हाबा जानाङा नाथाय आं बे न'आव थाला गावसोरनि मोजांनि थाखायनो बिमा बिफाया एसेबां मोजां साननानै माबा मोनसे खालामनो नागिरो नोंसोरो बेखौ हले बुजिया डाइरेक्ट गाज्रिखौसो सानखायो जागोन दे दिनैनिफ्राय थाला आं नोंसोरनो थादो आं बे न'निफ्राय दिनै ओंखारलांनोसै मा जाबावनो आरो दा जागोन आं हाबा जागोन दे आयै जोंफोरखौ नागारनानै थांनाङा बिमा मा बेफोरो जि नुदों बेनो मिथिबाय थाला आं बे न'आव बिमा मा गथ' गोरलै रखम एक्टिं देखायदोंलै बेफोरखौ दोन बेगफोरा थां न'आव दोन थां आं एसेबां गाज्रि मानसिखौनो न'आव लाखिबाय थानोसै आयै नोङो आङो हाबा जायैखाय न'निफ्राय ओंखारलांनो नागिरदों जागोन दे आं हाबा जागोन आंखौ नायनो फैनो होबानो जाबाय ओमफ्राय नों दासो हाबा जागोन होनना बुङो र' ओमफ्राय आलासिफोरा जुदि फैयो आलासिफोरनि गेजेराव नोङो रायना होबालाय आलासिखौनो जुदि नोङो रायो होमबालाय माथो जोंना गन्थ'आनो जलांगोन राया दे राया होनदोंना आं मिथिगौ नोंनि आखलखौ नोङो रायखागोन ना मिसाखौनो दिनै आं न'निफ्राय ओंखारलांनो नागिरनायखाय बिदि मिसाखौनो हाबा जागोन होनना बुंफ्लादों बिद्दानोबो कसमसे राया
जोंफोरखौ गारनानै थांनाङा नोगो आं हाबा जागोन दे नै खोमाबो खेबलायदों आङो नों नुवाखै नामा आइ जोंफोर नोंनि मोजांनि थाखायसो नोंखौ हाबा हरनो नागिरदों मिथिगौ ना नोंनि खुसिनि थाखाय नोंहानो देनाङो खस्थ' मोननाय नङा सुखि संसार जालांनो हागोन नों मानो बुजि मोना आइ आरो इसिबां मोजां सेंग्रा अबाव मोनबावनो नोङो गियान गोनांबोनो गुन गोनांबोनो आरोथ' फारसेथिं साख्रिबो मावबावो आरो बिबो फासनो सेंग्राया बे सेंग्राया मोजांखायसो नोंखौ नाइन फेलबाबो लांनो नागिरदों मिथिगौना आइ नङाबाथ' नोंखौ सोर साख्रियावला सेंग्रा लांगोन देनाय नों आरो फरायाखैबो फरायबा बेलेग बाथ्रामोन देनाय सेंग्राया मोजांखायथ' आं नोंखौ हरनो जोबोद गोसो मिथिगौना आइ गाज्रि मानसिनो हराथ' जोंफोरहाय नोंखौ थेवब्लाबो गोसो गैयामोन आरो आं हाबा जानो हाबाखौलाय आंबो जानो गोसो गैयामोन आइ नाथाय हाबाखौथ' सानसेबाबो जाखानांगोन ना थेवब्लाबोदि आं 20 बोसोरानो जायाखैना आं सानदोंमोन आं 40 बोसोरावसो हाबा जागोन होननानै दानो हाबा जानो गोसोआनो गैथारामोन आइ 40 बोसोर जाबा नोंखौ रावबो लांनाय नङा मिथिगौना रावबो फसायनाय नङा आरो लांबाबो ओमफ्राय दांगुवा बालन्दाफोरासो लांगोन मिथिबाय नोङो मा दांगुवा बालन्दाफोरजोंनो हाबा जागोन आरो हा ओइ खाफालाव जाय लिरनाय दङ बेनो जागोन आरोलै बेखौनो एसेबां टेनसन लायो नामा गोसो गैथारिफोरखौनो बेफोरबायदि जबरदस्ति हाबा हरो आरो सोरबा हरनाङालै आसोल मोदै दे होमबालाय हाबा जायाबालाय जागोन होनना बुंदोंना माबा नोंनिनो न' अबाव थांनो नागिरदों आयै आंनिसो न' नङा बेयो आंनि न' नङा बेयो आंनि न' नङा ओइ बिमा मा एक्टिं बेफोरो हा नुवाखै फिसाजोआ हाबाखौनो जानो नागिराखै एसेबां मोजां मानसिखौ ओरैनो थांगारनो हो आङो बेफोर एक्टिंखौ ओरैनोसो देखायफ्लादों नङाबादि गायदिया हाबाखौनो जानो नागिरा दा बेफोर एक्टिंखौ देखायनायखायसो राजि जाबाय सेंग्राया मोजांमोन ना नोङो मोजाङै सोंदोंना सोङाखै बिथारामनियाव सोंलाया गथ'क मोजांनो मानसिया आरो साख्रि मावो मा टेनसन खालामदों नोङो बेफोरखौ आरोथ' जेबो जायाबो लोङाबो सोबानो बिफा आरो फरायनायबो आइ गायनायखौलाय सोर लांगोन दे बे 9 फेलखौ ओरैनो रावबो लांनाय नङा आंनिबा बे सेंग्राया मोजां बिनि गोसोआ मोजां बिनिखायसो लांनो नागिरदों मोजांखायसो आं गायदेरखौ हरनो बेसेबा गोसोलै गाज्रि मानसिबा माबा हरगौमोन नामा आं बिमा जानानै आयं गायदे आब'आलाय ए थब्लि आयंसो माथो आयंसो माथो माला फैखो दानि बावसो फैदों आं दे ओमफ्राय गायदे आब'आलाय उन्दुदों बियो दे होमबालाय दायो फैगोन र' आं दायो फैबानो जाबाय ओमफ्राय मा थब्लि आयं खबरफोरा मोजां ना मोजांथ' आयं दे होमबा आयंमोन थाथ' दे